नैबे जाबाय अमा बेदर ओमफ्राय नै आङो सारायाव पियासखौ होखाबाय आरोना थावाबो दुंखाबाय माने ओमफ्राय आं दायोहाय एवनो रेडि खालामबाय आरोना अमा बेदरखौ एवनोसै हेलो गाइस खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलावहाय फिन खेबसेबाव आरोबाव बरायनाय थाबाय लोगोफोर आं दिनैबो मोनसे रेसिपि लानानै फैलायबाय नैबेनो जाबाय अमा बेदरखौ आङो गोरान एवगोन लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै आरो जोबजासिम नायलांगोन बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो आंनि अमा बेदर एवनायखौहाय माबायदि आंनि स्टाइलाव एवो नै आं दायो अमा बेदरखौ एवबाय ओमफ्राय बेयावहाय आलुबो होफागोन आरोना आङो नायलांबाय थादोंब्ला लोगोफोर नै बिखाबो दङ बिखाबो दरफा दरनै दंदेरो आरोना बेयावहाय अमा बेदरावहाय नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर नै बानलु सामब्राम देनाय बियो बेखौहाय आं होबाय ओरैनो सिम्पोल आरो इजि एवगोन आरोना जेबो मस्ला मस्लि होआ बेनो बानलु सामब्रामानो ओमफ्राय पियास ओमफ्राय लास्टाव जिरा एसे होनोसै होमबानो जाबाय आरोना आंना बेनोसै सिम्पोलानो आरोना जोंहा बारा मस्ला जाखाया नै बरिया कालार जाबाय आरोना लोगोफोर थाव ओंखारबाय गावनि थावबो ओंखारबाय ओमफ्राय दायोहाय आङो आलुखौहाय होनोसै हानानै लाखादो आङो आलुखौहाय रेडि दंखायो ओमफ्राय होनोसै आं दायो नै बेदर गोजाबाबो थावद्राय जायो नालाय ओंखायनो आं आलुखौ होफाबाय आरोना नै जाबाय आरोना एवफ्रामनाया ओमफ्राय आं दै होनोसै नै दै होबाय आङो ओमफ्राय खोबनानै होनोसै मोनबाय थाथोंसै आरोना आरामसे आलु मोजां रुइजासे जोंहानि इसिङा खोमसि जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बेदरा गोदौगासिनो आरोना ओमफ्राय नै दैया रानबाय आरोना दैया रानहांबाय एसे रानथाबो होबावगोन आङो दैखौहाय एसे खोबना होबावनोसै नै लोगोफोर दानाबा दैया रानबाय आरोना ओमफ्राय गावनि थाव ओंखारबाय मोनबाय आरोना आङो एसे एरनानै खांनोसै संख्रि आरि नायनानै नै जा आराम मोजां जाखाबाय कालार बरिया जारौ रौनो नै गावनि थावाबो जा ओंखारखाबाय आरोना अमा बेदरबाथाय जा नै लोगोफोर रेडि अमा बेदरा लोगोफोर मोनबाय अमा बेदरा नै गोलोमजोब्बाय आङो गरम आरोना सान्दुं गोसा नालाय गरम ओमफ्राय ओंखाम इसिङावबो अर खाथियाव गरम जायो आरोना ओमफ्राय दायोहाय ओंखाम जानोसै आं नै ओंखाम खुरना लाबाय अमा बेदर नै ओमफ्राय ओंखामा नैबे माबामोन आरोना ना रोसि ना फिसा ना गोरलै फुदुंनायमोन आङो मा होनो बे थेमा बिलाइजोंहाय फुदुंनाय आरो खारै रोसि फुदुंनाय ओमफ्राय आं दायोहाय ओंखाम जानोसै न' सिङावबो गरम नालाय ओंखायनो बाहेरायावनो जबाय आरोना आङो ओंखाम जानो लोगोफोर आंनि ओंखाम जानायखौ नायलांदोलाय दसे
लोगोफोर आंनि ओंखाम जाग्रायाबो जा मोजांखा आरोना दसे आराम जालायनो हायो नै दिंदाङावहाय जनानै जायो आङो सफानि आरोना जे जादोला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरो मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामना होदो सोरबाफोर गोदान मानसिखौ साबस्क्राइब खालामदो बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानो बाय बाय।